Sen. Ngang quá nằm vậy vậy. Anh cũng sẽ vô cái này. Nó sẽ cứ gì nó. Đó cũng chưa chút nào. Anh sẽ đi. Halo, Rohit दैमारि फंबाया नुजाथि फैनो हादों। माबोरै दं खबरा? माबोरै दं खबरा? दिनैसो लोगो मोनलायबाय रायज्लायनो। दङ ना? रायज्लायदोंबा नों ओंखामफोर जा ओंखामफोर जाखांबोबायना रहित फंबाय? आंनि लाइफआव बरायबाय जोंहा रहित फंबायखौ। मोजांबो गाज्रिबो मोननै दे होमबालाय मोजांबो गाज्रिबो थानांगौलै होमबासो मानसिया मोजां जायो। मोजांबो थानांगौ गाज्रिबो थानांगौ। मोजां बांद्रायबाबो जायालै मानसिया बांद्राय मोजांबाबो थिग जाया। ओंखायनो गाज्रिबो थानांगौ खबरा गाज्रिबो थानांगौ ओमफ्राय एसे मोजांबो थानांगौ। हाथाया दासिमावलाय हलाय माबायदि राफिनखौना मा खालामफिनलाय हरदोंमोन सिङाव मावनांगौ नङा माथो जाबाय आदानो जोंहाबो जाखांबायलै नै जाखांनानै दा बेखायनो रायज्लायनो लुबैनानै दसे नुजाथि फैलायबाय। ओंखाम हजम जानायनि एसे रायज्लायनो होननानै दिनै नुजाथि फैबाय। माजों मोनजाखो? Tasty like them, thank you. Yang itu berapa teman seperti kebutuhan mana? Halo. Set dong jangan komen kalau mau lagi deh ya. अभी 8:20 जाबाय दौलत थाफ्रा डिस्टर्ब मत करना हाँ अभी क्या टाइम है अभी तो सोने का टाइम है ना हेलो सब लोग सो रहा है लेकिन तुम नहीं तैयार ten kilin thêm được là itu sabi itu nut coba saya nut ya terus coba saya nut baik saja kita boleh bukan
सोर सोर दं जोंहा कमेन्ट खालामहरलायदो आरो सोरबाफोर दासो आंनि लाइभखौ लाइक खालामाखैबा दे जोंहा लाइक खालामाखैबा दे जोंहा अननानै लाइक खालामना होदो दे दलद था नों गेलेनांगौला Ini papa. Ini papa. hello क'क्राझाराव भिडिअ बानायदोंमोन आं दाहाय बुंनायखौनो डेन्जार गाज्रि हरदों आदा बुजियाबा मोजांखौमोन हरनांगौ डेन्जार रागा जादों आं नंगौना क'क्राझाराव भिडिअ बानायदोंमोन आं दाहाय बुंनायखौनो डेन्जार गाज्रि कमेन्ट हरदों आदा बुजियाबा मोजांखौमोन नांगौ डेन्जार रागा जादों आं एसे गोरोन्थि जादों रावा आंना दे जेबो नङा दे जेबो नङा दे जेबो नङा दे हा buhay ko nang bahay sa kanya, diba? Sa bahay mahal. Ito na. Ano na, gati ko na yun. Ano ba? Hey! Oh! Last niya. मा बुंबावनो आरो मानसिफोरखौलाय आरो दुनियाव अनेक रोखोमनि मानसि थायो आंनाव दाख्लै बिदिनो फैदोंमोन आंबो हरखाब रागा जोंदोंमोन आं जेबो बुंहरासै माने मिनि थाबाय आङो ओरैबायदिखा डाइरेक्ट खोथा गैया बाथ्रा गैया आंनावबो बेबायदिनो मा होनगोन बेबायदिनो सोदोब बाहायफैबाय ओमफ्राय मा जाखो नंबाय आं मा बुंहरखोब्रा बेखौलाय नंबाय आं बे माबासोदांलै सानबाय आं बिफाङाव लरहायनानै थानाय नारेंखल फिथाइ सिनदां सानबाय आरो बिदै गैयै दै गैया दां बेयाव माबाफोर सिलौ हाबनानै बा एम्फौ हाबनानै जिब खोन्दा लरहायनानै थानाय दान्दा मोनहायैनि रानख्रबनानै थानायलै बियो होनबाय आङो नारेंखल बिफां गोजौनि दान्दाजों मोनहायैनि हाननो मोनै बेफाराबो गाखोनो हायैनि दान्दा मोनहायैनि गालांनाय बिदै रानथाबजोबनाय नारेंखलसो दांलै बियो साननानै आंबा थाबाय दाख्लै बिदिनो जि अयनाय माबा फैग्रो मोना मिनि थाबाय ओमफ्राय बेबायथ' गैया माने खायसेना बिदिनो जामारो लोरिनाय नङा आरो बिदि थाया जेबो नङा बेफोरबायदि थायो मानसिफ्रा मा बुंनो आंनाव बिदिनो फैदो जेखि जाया मानो सिरिल' था
आं नोंनि एसे नायज्रांदोंमोन मायाव देखायबाय थादोंमोनथाय आङो माने माबाखौ आवाजखौ खोनाजानो गिनानै आं साउन्डबो होआसै ना नोंनिखौ एसे नायज्रांबाय थादोंमोन आरो आं ओमफ्राय आवाजखौ खोनाजानो गिनानै ओमफ्राय होआसै नोंनिया एसे नटिफिकेसन फैदोंमोन नालाय फन फैदोंमोनलै आंनाबो आं माने दसे ओंखायनो रिप्लाय हरनो हायासै दे माबा आं होनखाबाय थादोंना बिराद दुखु गोनांसो आं लाइभ फैबाथाय फना बिराद फैयो मानोबा ओरैनो थानाय फना ओरैनो जिरायनानै थाबाय थाबाथाय फैया ओमफ्राय मोनायाव जेब्ला फ्रि जानानै आं लाइभआव फैयो होनबाथाय फना जेवजेव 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 फैफैबाय थायो आं सिमखौ गंसे बख'नोसै र' सिमखौ गंसे माबानानै बख'नानै आलदा माने लाइभ फैग्राखौ दोननोसै लाइभआव माने हरग्रा सिमखौ रावनोबो माबाला आङो सेयार खालामला माबा खालामखायोलै ओंखाम जाबाय दा औ आं जाखांबायलै जाखांनानै दा बेखायनो रायज्लायनो होननानै नुजाथि फैबाय जाखांनानै दङ ए दिनै दालि जहलसो दालि जहल मान्दे भाजासो खुगायालाय बिराद गोथाव गोथाव लुगैदों खिन्थु जायासै मैयासो दाउ जानायखाय थास'जों मैया बयलार दाउजों जानायखाय दिनै सामफ्रामबो बेदर जाजालालै दानि जुगाव साननानै जानाय जायासै आरो मासिम उन्दुनो ओंखारलाबायदोंब्रा 8था 9थायाव उन्दुनो ओंखारबालाय बोरै जानोसै नै बेलाय मोनसे बेजाला बेनोब्रा आंना मोनायाव बे लाइभ फैबा बेबायदिनो मोनसे प्रब्लेम आंना ससा बोरो लाइभबाथाय आं लाइभ फैबा बिदिनो जाना होयो सानावबो सोलाबलायलाङो नालायब्रा सानावबो मानसिफ्रा माबायोना बेस्थ' जायो नै दा टर्चजोंनो होबाय आङो टर्च लाइट फोजोंनानै खारोननाय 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 कारेन्ट गैयाबाबो फांखाया गिदिंगासिनो नै खारोननाय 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 बिदिनोसिगोन आरो मिनिथावनासो कारेन्टआनो गैला फांखाया गिदिंगासिनो नालाय एबाराव हले बुंजायासै खारेन्नाय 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 होननाय गिदिंगासिनो दाबो खारेन्नाय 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 खारोननाय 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 खारेन्नाय जारलासो खारेन्नाय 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 गरम जाखाबाय नै कारेन्ट थांनाय लोगो लोगो बेखौ लानोबा बोथोरा गरम माथो हाब बिखायाव होबाय नै फुवा बे समाव नोंथांमोन बयखौबो आङो गुरै खावलायनाय नोंथांमोना दासिमबो आंनि लाइभखौ लाइक खालामाखैबा अननानै लाइक खालामना होदो कारेन्ट थांनाय लोगो लोगो जि गरम जाबायना लाइन फैबायलै दस्राबो चार्ज होनांगौलै
가수는 다 날라인 다 봐주는. 네. 나고 그만 길라는 실력이 웃어. 너무 멋있대. 이게 무슨 자 이건데. 좋다. Halo, sedang ada. Ada online sedang. Right फंबाया जों उनावनो दं थेंक इउ उन्दुनायनि थाखाय मानो गाबखो सिन्था खालामनाङा बांद्रायखौ सिन्था खालामनाङा खुसि खुसियै थांनानै थानांगौ रंजा खुसियै जि गरसे मोनजादों संख्रि बानलुजों जानानैबाबो रंजा खुसियै जों थानो नांगोन दै गिलासेजोंनो जोङो लोंनानै रंजानो रोंनांगोन संख्रि साहाफोरजोंनो लोंनानै रंजानो खुसि जानो रोंनांगोन आरो मा जाखो जों फंबाय सिन्था खालामना अनलाइन थेंक इउ अन थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर फंबायनिसिम जा रहित फंबाया उनावनो दं बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जाय बिथांमोना गोदानै दासिम आंनि लाइभआव नुजाथिफैनो हादों बिथांमोनखौ आं लाइक खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बे समाव आङो दासिम गोदानै फैनाय गासैबो लोगो नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों अन्नानै नोंथांमोना आंनि लाइभखौ लाइक खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानै फैथारदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बे समाव आंनि लाइभआव नुजाथिफैनाय फोरखौ बरायनानै लादों थेंक इउ अनलाइन जा रहित फंबाया उनावनो दङ सोर दं जावनानै कमेंट खालामहरदो आप सभी को मेरा लाइव में स्वागत करता हूँ जो लोग अभी तक मेरा लाइव को लाइक नहीं किया तो उन लोगों को मैं रिक्वेस्ट करता हूँ प्लीज़ लाइक करके देना और अगर आप चैनल में नया है तो चैनल को सब्सक्राइब करके देना बिना कमेंट करके बिना लाइक करके मत जाओ मेरा दोस्त बिना कमेंट करके बिना लाइक करके मत जाओ मैं आप लोगों से अनुरोध करता हूँ प्लीज़ आप मेरा लाइव को लाइक कर देना और अगर आप चैनल में नया है तो चैनल को सब्सक्राइब करके देना 미팅 칼럼도 신시는 그래? 칼럼 이제 칼럼 गोल हाँ? खालाम गोल खालामा ऐसे उठने भी देता ना हाँ? गोल उठी खालामा गोल खालाम ऐसे उठते
sih Jalan Muslim tu lah. Nampak pun dulu deh. Duku saya ada duku atau banyaknya जायोलै दुखुआनो जोब्बाय होननानै बुंनांसिगोन आंनावबो माबानि मबाइलाव मोनसे इउटुबाव नुनाय बायदि इसोराथ' जोब्बाय होननाय बायदिसो जाबाय आंनाबो दुखु जायो दुखुआलाय दङ ओंखायनो आंबो जानला मोनलासो सावला बावलासो रायलायलाबायग्रा जाबाय आङो बे बैसोआव समायलामोन ओंखायनो जानला मोनला सावला बावलासो रायलायफ्लांग्रा जाबाय आंबो माबासो जानांसिगोन दुखुआथ' आंना जोब्बायलै होननानै अनेक दंमोन आं फैबाय सोरांफैनायखौ मिन्थिया जारलासो बिराद जारलासो मिनिनांगौ ना गाबनांगौ बिदिसो मोनो आंनि सम मोनसे नाथाय दिक्कारजोंनो आङो मिनिनानै सोलियो आरो दुखुजोंनो मिनियो मिनिनो ओंखारलाङो दुखुजोंबो बांद्राय दुखुबाबो मिनिनो ओंखारो मिनिनो ना गाबनो बेसे गाबबाबो मुलाम्फा मोनैखायनो गाबबाबो सहाय गैयैखायनो दिनै गाबनाय होननाय बुस्थुआ आंनिफ्राय गोमाबाय मिनिनायसो ओंखारो दा गाबनायनि बदलाव मिनिनाय फैयो आरो ओंखायनो माने मा होननानै बुंबावनो संसारानो बिदिनोसै आं सिरियास जाखायो सिरियासआ आंबो जायोमोन आंनि मोखाङा जेब्लायबो सोमोन नाथाय दायो आङो बे सोमखे जायै आंनि गोसोआव माने साननायफ्रा एसे सोलायलांबाय सोमखे होननाय बुस्थुआ एसे फुखांफिनबाय जेब्लायबो आंनि खुगायाव मोखाङाव मिनिनाय होननाय बुस्थुखौ नुनानै जेब्लायबो सिरियासआव थाबाय थायोमोन नाथाय दायो मा होनबावनो जेबो जाला सानैनो जेबो मुलाम्फा जायासै राहाबो ओंखारासै हेलौ berat nih berat gila saselesai खै मिनिट थांखोमोनथाय गैला 6 सिखारबाय
lama para kapiao di kalau kalang kapiao chin sorry biar itu yang balik des hamil itu saya bikin kita bikin saya bapak bikin kalau Sebenarnya kita ngumpul sekarang itu dah ni dalam jiko kalau naji tut kalau jiko panjang ini kemana tut ini kemana retnya itu di ini kalau dah asta bismillah Mama ada tapi sudah tampilannya. Betul. Apa tambah? Apa tambah?
सरि साइलेन्टआव दंमोन थारमाने नेट दहाय थांदोंमोन नालाय नेट थांनाय माबा थुनाय आं बेयाव साइलेन्टआव थुलांदों लाइक खालामनायनि थाखाय रोजा साबायखर आगैनिसिम मा ओंख्रि जाखो होनदोंमोन ना जोंहा दालि जहल ओमफ्राय मान्दे भाजा बाजैया बे न' गुदि माबा मान्दे बिराद मोजां लावनानै दंमोन नालाय बोथिसे ओंखारथारदों बेवहाय माने खानानै मान्दे भाजा ओमफ्राय दालि जहलसो आदा होनदों थारमाने नेटआ जि गोबाव थांदों 5 मिनिटसो नेटआ थांखादों आरो ओंखायनो नै दा गोदान रानसो जाफिनबाय मारै जाखोथाय नेटआनो बन्द' जाखादों दा बेवहायनो नै मानसिफ्रा ओंखारलांजोब्बाय एफा गल जाबाय नालाय नोंस्रालाय जाखांबाय नामा जेबो संथाराखै आइजोआ जाखांबाय ना जाखांबोबाय दा नोंस्राबो ना नै नेटआ स्ल' जालायबाय जायाखैनो आदा संगासिनोसो आं दे मा ओंख्रि संखो टाइमाथ' एसेबां जाखायाखै दासो 9ता जादों दे जोंहा जाबायलै बे फिसाजोनि थाखायनो थाब जानांगौ जायो उन्दुनो ओंखारनाय दावराव जाबाय थायो आरो नोंबाजैयाबो दिनै बिराद थाब उखैदोंनो एसे थाब जानाय जादोंना दिनैहाय ओंखायनो दा उखैनायखाय थाब संनानै थाब जाबाय आरो आलु सजनासो आदाना सजना फिथाइ ना माबा बिलाइ ना माबा फिथाइ दा बायदियावथ' फिथाइ थालांदां ना दे आदा होननानै बुंदों दा बायदियावथ' फिथाइ थालांदां माबाया सजनाया बिलाइसो नामा बिलाइयाबो जाजायो माथो आं माबा मोनजाफेराखैमोन आलासि जाहैनायावसो मोनजाफेरदों आङो नाथुरजों बेजों आराम फ्राय एवनाय मोनजाफेरबाय आरो फिथाइ दाबायदियाव फिथाइ मोनोना दाना बोथोर गैलालाय बुस्थुआ दानिया फैबाय नामा फैबाय उन्दुनानै दं हनै दा एखे उन्दुनो नागिरगासिनो उन्दुलांहां माहांनो बेथायलागासिनो गन्थं थाबथेदोंनो दा माबा बिमाजोंसो हनै माबा खुर जागासिनो मोदोम मानदोंनो मोदोम मानदों होननानै खुर जागासिनो दं गोलांना उन्दुनो थाखाय फुथुनो थाखाय खालामबाय थादों सेस्था खालामबाय थादों आंबो एसे बिदिं रायज्लायनायबो जाबायना फैबाय फुङाव फैदों आं खोन्थाबायना लादु लाबोदों होननानै मा लाबोदों होननानै सोंहरबायना बेयो मोनायाव मा मेथाइ लाबोदों होननानै सोंहरबाय लादु लाबोदों होननाय लोगो होनबालाय गाबोन जाहैनोसै होनना बुंबाय फुङावनो थांगोन दे होनबाय फुङावनो फैनानै माबाबाय आरो लादु जाफैबाय फुङावनो फैखादों सोरांस्लाबमोना दा आं बारा गोबाव थानो हाला दे आंबो LB होनाय दे दादा दे आं दा दसे हाबगोन दे आंबो बारा गोबाव होला आं फोजोबनोसै थारमाने आङो माबाबायना दहायबो एसे थांगारनानै नै दा आरो गोदान खारफिनलायबायसो मारै जाखोथाय नेट थांनानै दे आं दसे हाबहैगोन दे सिन्था खालामना दे गोजोननाय थाबाय दसे समबाबो आंनो फैनानै आगैया हेफाजाब खालामफैबाय आंबो दे दसे थांफिनगोन आं दसे होबावनो थारमाने टाइमा आं 1 घन्टा फुरा खालामनो नागिरदोंमोन दे बाय दे थेंक इउ दे बाय आगैनिसिम रोजा साबायखर दे गोजोननाय थाबाय आं दा सहैगोन दे दसेबाबो सहैगोन जोंहा प्रमद नार्जारि फंबाय नुजाथि फैनो हादों हेलौ आदा हाय दे माबोरै दं खबरा प्रमद फंबाय मोजां ना खबरा दिनैसो चान्स मोनलायबाय रायज्लायनो मोजां ना खबरा दैसा आदा लाइक थेंक इउ दे लाइक खालामनायनि थाखाय रोजा साबायखर प्रमद फंबाया जोंहा लाइक खालामना हरबाय बिनि थाखाय रोजा साबायखर थाबाय प्रमद फंबायनिसिम खबरफ्रा मोजां ना प्रमद जोंहा प्रमद नार्जारि नुजाथिफैनो हादों बे समाव खबरफ्रा मोजां ना बरायग्रोनानै लाबाय लाइक होनायनि थाखाय रोजा साबायखर जोंहा प्रमदनिसिम
बिदिलै गथ'फ्रा गथ' थानो नाङाना आंखौ बन्द' खालामनांसिगोनसो